मोदोनालाय बेदरखौनो आङो नै लोगोफोर मार यामि जानोसै आरोना। ओमफ्राय आं दिनै नारजि रुदुमनाय जानो बिराद लुगैदों आरोना। मबाइल हमग्रा गैयिनि लोगोफोर बिराद दुखु जादों आंहा दिनै। बेसर बिरनायखौ देखायनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे दाउ बखिखौ मोनजायागौ मानि दाउ बखिखौबो नांथारगौ आंनो लोगोफोर। हेलौ लोगोफोर, welcome to back my YouTube channel. आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मा मा भिडिअ शेयार खालामनो हायो नायलांबाय थालायदो लोगोफोर दिनैबो। थ' बिदिब्ला let's ग लोगोफोर, भिडिअखौ आं बिनिफ्रायनो सुरु खालामसै आरोना। थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। लोमजानायानो लोमजानाय माने हामनोनो रोंला आरोना लोगोफोर। थ' बिदिब्लाबो थेवब्लाबो आं नोंथांमोननि गेजेराव मा मा शेयार खालामनो हायो भिडिअखौ बानायलायबाय आरोना लोगोफोर। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आङो आसा खालामबाय आरोना। मा मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। मिथिला आरोना माने जेबो एख' माबा मिन्थिथ'वाखै आङो। ओमफ्राय ओंखामखिनिखौ जानना लाग्रोबाय। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअ बानायनो होननानै फैबाय आरोना। दिनै लोगोफोर आंना ओंख्रिया माने दा बायदि टाइमाव मोनजायै ओंख्रिसो संनो नागिरदों आरोना लोगोफोर आङो। मानो होनबा दा माइ ओंखारनाय टाइम नालाय आं दा जि ओंख्रिखौ संगोन बेखौ थारमाने माइ ओंखारस्र'जोबागौ मानि मोनजोबागौ मानि मोनजाया होनदोंमोन आरोना। ओमफ्राय आङो थेवब्लाबो संनोसै आरोना। मा ओंख्रि संनो मा मानो जादों थारमाने आलु जालाय दालि जालाय बेसे जानो आरोना। बिनि थाखायनो आं खारै ओंख्रि जानो लुगैबाय आरोना। अनला नङा दे लोगोफोर, अनला संला आङो, अनलाखौबो जाबायानो थाखादो। ओमफ्राय दायो आङो संनो नागिरदों आरोना अमा बेदरजों नारजि। नारजिखौनो रुदबसिगोन आरोना आङो। नैखि फोरानजोबना दोनदों नै नारजिखौबो। ओमफ्राय मा होनो सान्दुङाबो खाननैसोआ गोजां बोथोर नालाय सान्दुङाबो एसे खम जासिगोन नालाय बेनिखायनो आङो बेसरबो लामखाबाय आरोना। नै लोगोफोर आं नै बेखौ जागोन दिनै दायो बेखौ रुदबगोन आरोना। बेखिनिखौ ओइ थांनाय बोसोरनि नारजि आरोना। ओमफ्राय नै एबार बोसोरनिसो आरोना, इयो जानाय जाथ'वाखै। ओमफ्राय बेसरबो लामदों आङो लोगोसे। नै बेसराबो सान्दुं गैयाबा माबानाय नङा, थावा जोबहांबाय होननानै फोरानखाबाय आरोना। जानानै ओंखाम जानो हाया जादों नालाय आरोना। दालिफोरजोंबो ओंखामखौनो जानो हाया, ओमफ्राय आलुबाबो नाबाबो बेदरबाबो जानोनो हाया आरोना। ओमफ्राय गोखा ओंख्रिबा आङो जानो हागोन खोमा साननानै दिनै गोखा संनोसै आरोना। बिदिब्ला लोगोफोराबो नायलांबाय थादो। नोंथांमोननिखि सोर सोरनिथिंजाय दाबायदियाव नारजि ओंख्रि जाया अननानै खिन्थाहरबानो जाबाय आरोना कमेन्टआव। आं दिनै जाथारनोसै आरोना। आंथ' ओरैनोबाबो देलायखाया देलायनाया। ओमफ्राय नै एकदम बुस्राव स्राव लोमजाना दोरसोन बेरजोबदों नै, आरो गोदान बेरबावदोसो नै मोनसे, एकदम मा बुंबावनो आरो। ओरैनोबाबो देलायखाया देलायनायालाय। ओमफ्राय बोरैबा बुस्राव स्राव लेथ्रा मोखाङाबो ब्रब ब्रब बोरैबा जाजोबथारदों आरोना लोगोफोरनि। खाथियाव नुबाय गिथावथाव बोरैबा गाज्रिथार महरानो बोरैबा जाद्रायथारदों आरोना। मा बुंबावनो आरो, रामानि नुजाजोब्बाय मा बुंबावनो। भिडिअखौनो बानायनो गोसो जाया जाबाय थाग्रा जादों आरोना। ओमफ्राय दिनै थेवब्लाबो आङो नोंथांमोननि गेजेराव मा मा शेयार खालामलांनो हायो होननानै भिडिअ मोनसे लानोसै होनना बानायबाय आरोना। लोगोफोरा गाज्रि मोनाब्ला नायलांबाय थादो आरोना अननानै आंखौ। बेदराबो नै लोगोफोर आङो रुना दोनखादोंमोन आरोना, मैयानो रुना दोनदों। ओमफ्राय दायो आंखौ आलुदो जानोबो बेसे जानो आरोना, बिनि थाखायनो आं दिनैखौ नारजिजों रुदबनोसै आरोना। नै बोथिनै खालामगोन लोगोफोर। दिनै जोंहा सानैल', जोंहा हासबेन्डआ न'आव गैया नालाय, बेयो क'क्राझाराव थांदों आरोना हासबेन्डआ। बेनि थाखाय लोमजानानै माने सिथर जादों नालाय आङो एकदम सिथरखौ माला खारगोन जादों आरोना। बेसेबा सप्तानैसो जाबाय आरोना लोमजानाय, माने मोखां सिथर बेरजोबनाय आंनिया। ओमफ्राय आङो दिनै एकदम थानो सुखुथाराखै आरोना, फ्रेब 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 मोखांखौनो बोरैबा मोनजोबदों। बेनि थाखायनो आङो माबा लादोंमोन आरोना, मा होनो एल'भेरा लादों आरोना। आङो नै खाब्रां खाब्रां सिनो हायाखै आं, माने गोरा गोरा जाजोबदों। ओमफ्राय आरो सायाव फोनदेरना लाबावनोसै आङो ना, दागफोराबो खारो आरोना एल'भेरा लाबा। नै एकदम लोमजाना दोरसोनबो बेरजोबदों आंखौनो, एकदम मुगैनाङा दे लोगोफोर, आंनि मोखांखौ मुगैनाङा आरोना। नै लेथ्राबाबो मानसिखौ मुगैनो हामालै लोगोफोर। आङो लेथ्राबाबो एसेबां लेथ्रा नङा, इ मोखाङावल' दा नै सिथर जानाय आरोना। सिथरखौबो आं बेरहोनो होनना बेरहोआखै आरोना, लेथ्रा जानो होनना जायाखै आङो। नै एकदम माने आं दायो इफोरखौ नै बेखिनि दागाथ' आंना बारा खारनो रोंखाया, बेखिनियाव थाबबाय थायो माने सिथर गैयाबाबो सिङाव दागा थायो आरोना। सिथर गैयाबाबो नै दा इयाव सिथर गैया, ओमफ्राय दाग दों आरोना। नै खारनो रोङालै, उन्दैयाव आङो लोन्थि बेरनायाव थालांनायनो लोगोफोर इयो। आंबो मिथिया, नैथिंजायबो बाय बांला दंमोन, दा इखिनिया खारबाय आरोना। ओमफ्राय आं दा एल'भेरा एसे लानि रं ओंख्रि संनो जागौ मानि। नै आं फिसाखौनो खाबाय आरोना, एल'भेरा बिफांखौ देखायनोसै आं, जि फिसाखा। ओमफ्राय बेनि सायाव आं फिसाखौनो खाबाय आरोना। नै देरनो रोङाखै नै जागायानो फिसा सा नालायथो, एकदम नै बारा देरनो रोङाखै आरोना। थेवबो सिंखि मार बारायदों आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय आं बाल्थिंखौ सोलायना होनो टाइमखौनो मोनाखै। नै बुदां बुदां आरोना, बेसेबा बुरजा बुरजा गुंग्रायदोंखायो बुदां बुदांनो। ओमफ्राय आं इ गांसेखौल' खाबाय आरोना। ओमफ्राय नै इनिफ्राय खादों आङो गांसे, नै इनिखौ खादों, इयो नैयाव ओरै दंमोन आरोना। ओमफ्राय नै इनिखौ नैयावबो मा मोनसे दंमोन ओइनो सिङाव, ओमफ्राय ओइनो जनाय आरोना। इखौ आङो दहाय फुङाव लाखांबाय। ओमफ्राय लोगोफोर एल'भेराया लानोसै आरोना आङो, एसे मोखाङाव फोनना लानोसै आं। मोखांखौनो एकदम सिथरनो हाथारला आं। नै माखासे आंनिया नै बारा गुंग्रायानो गैया लोगोफोर, नै फिसा नालाय, नै एसे माने बिफां देरनो रोङाखै, फिसाथार जादों बेनि थाखायनो आरोना। ओमफ्राय आं दा इखौनो नावनानै लासाबनोसैहाय, एकदम माने मोखाङानो बोरैबा असाइस जाजोब्बाय नालाय लानोसै आङो। ओंख्रि संनो जाखासिगोन आरोना लोगोफोर, सानजौफुनि ओंखाम ओंख्रि संनो जाबाय। आयौ गुसुथार, दहाय लाखादोंमोन आरोना। ओमफ्राय एसे खाब्रां गुंग्राया बारा गैया नै लोगोफोर। आव सिथर नै लोगोफोर बिदि जायो आरोना। नै गुंग्राया नै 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 नुदोंना? एकदम बेसेबा बिज्ला आरोना लोगोफोर नै नै एकदम नै बेसेबा बिज्लाखानै खिथाबजोबो आरोना। ओमफ्राय आं दा एसेनो सिग्लियो एसेनो माने रोसि ओंखारो आरोना। खानायाव नांबाबो लस गैया, आं दिनै खानायखौ खर'बो लोबनो नागिरदों आरोना। लोमजानानै थाव माखा फोननानै खर'आनो खानायानो आथा जाजोब्बाय दं, माबा थाव थाव जाजोब्बाय आरोना। नै माबा आयनासो खानायानो मा होनो मोनजायाबाबो आं ओंख्रिखौ नारजि रुदुमना जानोसै आरोना। ओंखाम जानो हाथाराखै माने आं जि लुगैयो जानो लुगैदों आरोना। आं दा नारजिदो जानो लुगैदों, नारजिदो दोलोबो जानो लुगैदों, नारजि दोलो। ओमफ्राय नारजि दोलो संथ'ला आङो, आव गोखासो माथो खुदुना हाबाय लोबखागोन नालाय आं ओरैनो फोनना लाबाय लोगोफोर स्लाय स्लाय मैगं माननांजोब्बाय ओमफ्राय। नोंसोरो नोंथांमोना सोर सोर लाफेरदों मोखाङाव एल'बेरा? गुसु थान्दा मोनो आरोना। इसे नै बुंग्रायानो नै रोसि जादों बुंग्राय बायदि नै लोगोफोर, नै लेथ्रा आरोना बिस्ला बिस्ला नै बेखौनो फोनो आं नै मबाइलावसो नायना फोनबावलायो। आंना माने सेन सिख्लायाव बिदि सिथरानो नै बिदि बिदि ग्लास बायदि जायो नै लोगोफोर, नै बुंग्राया इदि इदि आरोना, नै ग्लास बायदि जायो। मिथिखागोन दायखौबो सोरबा सोरबा होनहरलायगोन मिथियै बायदि मानो खोन्थिबाय थादों होननानै, मिथिबाबो खोन्थिबाय आरो हायना लोगोफोर। ओरैनो लोगोफोर मोखांखौ बोरै नुखां आंनिखौ नायदोलाय, नै जि मोखांखौ इदि नुबाय आरोना। फोनबाय नालाय आङो, सान्दुंआबो मार गोसा जाखादों नै, गोजां बोथोरबा बिराद सान्दुं आरोना। नै सान्दुंआव थाबा माने मोखाङा रानथाबनानै खाबब्रां खाबब्रां जाजोबो। नै आं दायो एल'बेरा लादों नालाय बोरैबा जोंख्लाबजोब्बाय आरोना। नै मोखाङानो असाइस बोरैबा नुखायो नै सिथर। दायो ओंख्रि संसै आरोना लोगोफोर, नै खाब्रां खाबथां मोनहांबाय आंना मोखाङा। नै बेखौ संनोसै आं दायो, रानबायखौ आं सिख्रेबनासो होगोन नालाय, नै रानबाय आरोना लोगोफोर। दायो आं लाना थांनोसै, बेदरखौ एवफ्रामनानै दै होनोसै, ओमफ्राय बेखौ होना होनोसै आरोना। नारजिखौ रुदबनायसो नालाय ओरैनो मोननैसै आरोना। नै संनो स्टार्ट खालामबायानो लोगोफोर। नै बेदरा बेनो आरोना, बारा बुरजा होआ जोङो, दरथाम दरब्रै बिदिल' होना जासिगोन आरोना बाबाजों आंजों। ओमफ्राय नारजियाबो रानख्रेबजोब्बाय नै, दा सिख्रेबबानो गेब्लेजोबसिगोन आरोना इयो। ओमफ्राय दा सिख्रेबना होसिगोन आरोना। आं साराय जानहांबायानो लोगोफोर, बिदिबा आं संग्रोबाय थानोसै आरोना। नायलांबाय था नोंथांमोना। आंनि सान्दुं गोसा दुंनायखाय आं दिनै मायबा मायबि फोरानना होदों आरोना लोगोफोर, देखायनि आं नोंथांमोननो। नै लोगोफोर खैला फोरानदों आंहा, नै बेसर खैला फोरानदों आरोना। नै माबा बुख्रिनाय रखम जाजोबना दंमोन आरोना। ओइ थांनाय खनसे मास, ओइ खनसे मासनि फोरान माबानायमोन आरोना, फेरेदनायमोन आरोना लोगोफोर। बेखौबो आं फोरानना होबाय नै, बोरैबा बुख्रि बुख्रि जाजोबदों। आं थोरसि खुरै सुनो नांबाय थागोन आंनिखौ, बेनि थाखायनो फोरानबाय आरोना। नै बस्थासे खारो, बै बस्थादो बस्थासे जायो। ओमफ्राय नावमान लथार नुदो मबाइलाव। बिथिंजा आरो आङो बेसर आरो बेसर मोजां आरो माबा आरोना नारजि गोरान नै बोरैबा बुख्रिनाय बायदि जानायखाय फोरानना होबाय आङो। बिरफुंलायनाय जादों नै, बिरफुंलायदो थुलानो, नायनाय थुला बिरफुंलायदो लोगोफोर। ओमफ्राय बेसर आरोना सायासो गोलैदों। अमायानो अमा बेदरानो मेजेम गोजाखामोन, ओमफ्राय एवनो आंहा थावखौनो बाहाय एसे बुरजायैनो होफ्लांना लाबायहाय। ओमफ्राय माबाया मेजेमा एवनायाव माने थाव ओंखारजोबनानै थावानो बुरजा जाना होबाय नै, थेवबो खारै होबा दा गोमागोन। आङो नारजिखौ नै बेफोरबायदि गुन्दै खालामजोबना लाखाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो इयो गोदौबाथाय जब्ब गारना होनोसै, ओमफ्राय खारै होना होनोसै आरोना। आं बानलु संख्रि मस्ला मस्लि देनायफोरखौ होखाजोब्बाय। ओंख्रिया जि आराम गोदौबायनो लोगोफोर, जि यामि जासिगोन आरोना। रुदबनाया रोसि गोजा जायो नालाय लोगोफोर, गोथाव जायोहाय। नै बेदरा दरसेल' नुजाबावदो, खम होदो नालाय बेदरखौनो आङो। नै लोगोफोर मार यामि जानोसै आरोना। यामि सिन्दर' लोमजानानै माने ओंखामखौनो जानो हायाखै, जानो हागोन ना हाया थिग गैया। ओमफ्राय आं दिनै नारजि रुदुमनाय जानो बिराद लुगैदों आरोना लोगोफोर, लोमजानाय जे। लोगोफोर ओंखाम सोखां स्र' संखांजोबना मोनखांजोबनानै आङो दायो स्र' दुगैबाय आरोना लोगोफोर। नै बेसेबा सान्दुं गोसा आरोना, आंखौ लोमजानाय देहा नालाय एसे माने गोजांदो आरोना लोगोफोर। ओमफ्रायो जिबायदि माने जानाङै बुस्थुफोरखौसो लुगैयो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो ओरैबायदि माने जुमब्रा नारें जानो लुगैदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय जुमब्रा नारें बिबनाङा होफैबाय आरोना आंनो। ओइ खनसे आंनि ब्लगाव देखायदोंमोन ना नोंथांमोननो, खनसे माने बेखौ बुहुत बार आं ब्लगाव देखायगासिनो आरोना। गाइखेर सुना हरग्रा, ओमफ्राय आंनो थाइगिर हानना हरग्रा बिबोनाङा आंनो नारेंखौ होफैदो आरोना लोगोफोर। देखायनोसै आङो जुमब्रा नारेंखौ गिदिरथार थाइसे होफैदो आरोना। नै जि गिदिर आरोना लोगोफोर, बिबोनाङा होफैबाय जिहेथु आंखौ जानो लुगैखादोंमोन आरोना। गोसो सिङाव ओरैबायदि लुगैना दोनखायोमोन आङो एकदम, ओमफ्राय रावनिबो सिङाव बुंनोबो हायाखै बिनोबो हायाखै बिदि जादोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनै बिबोनाङा होफैबाय नालाय दायो जासिगोन आरोना लोगोफोर। नै गिदिर होफैखाबाय नै थाइसे। ओमफ्राय सिङाव माने नारें बिदैया माने बिराद गोजानो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो जि खारायाव खर'आवबो लोमजानानै थाव फुनबाय थानाय जादोंमोन नालाय, थाव होबाय थानाय जादोंमोन नालाय, ओमफ्राय दिनै लोब्बाय आरोना आङो स्र'नो लोगोफोर। नै स्र' मोनलायलायदो, खर'खौ रेजें मोनलायलायदो आरोना। मायबा माबि जाबाथाय गोसोखाङो खोमा आरोना लोगोफोर, होफैयो आरोना। बिराद मोजां मोनो आंबो बे बिबोनांखौ, अनसोगारो नालाय बिबोनाङा। बिबाजै होनना गासैखौबो होफैयो, आंनोल' नङा आरोना लोगोफोर, गासै बिबाजैफोरनोबो होयो, गामिनि गासै बिबाजै जानायफोरनोबो अननानै होयो आरोना। बिराद अनफावरिथार मानसिया लोगोफोर बिबोनाङा। एल'बेरा लानानै मोखाङा एसे माबा जादों आरोना, गुरै मोनदों मोखांखौ आङो, सिथर गोजा मोनबाबो। मबाइल हमग्रा गैयिनि लोगोफोर बिराद दुखु जादों आंहा दिनै। बेसर बिरनायखौ देखायनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्रायो मबाइल हमग्रायानो गैया दिनै न'आव, आंनो हारसिंनो बिरनोसै आरोना मबाइलखौ दोनथ'नानै। रावबो गैया दिनै न'आव, मबाइल हमग्रायाथ' गैखाया, ओंखाम जाग्राबो रावबो गैबावा। बेसरा माला रानगोन मिथिला आरोना लोगोफोर, माने सान्दुं गोसायाव होबाय आरोना। ओमफ्राय इथिंजा नै नारजिबो फोरानदों आङो, नै नारजियाव खानाय गबा मिथिला, खानाया रानाखै नालाय खायाखै हेगारदों। मा बेरेंबाय थादो सान्दुं गोसायाव होनदों आंखौ। मबाइल हमग्रा गैया नालाय, मबाइल हमग्रा थाबा राव मानसि थाबा जेबो होना आरोना लोगोफोर, मानसि थादेरबा। ओमफ्राय दा रावबोआनो गैया, हारसिंद्राय नालाय मा बखिबाय थादो होनहरदों आरोना। बेवाया बेवायबाबो आङो बिदासो लिङो आरोना, बेवाय सोमोन्दो लाया आङो, बिदासो लिङो, आदासो होनो। सान्दुं गोसायाव बेसर बेरनानै गरम बायनाय लोगोफोर, आयनायाव नुलायलायदों आंखौ, इनो आयनायाव मोदाय बायसासो नुखायो आंखौ, नै मोदाय, आं मोदायसो लोगोफोर। खानायानो खेंख्रा खेंख्रि नालाय, नायलाय खानायानो जि खेंख्रा खेंख्रि जामफाव फाव नालाय, जि मोदाय बायदि नुखागोनखाना लोगोफोर। अयनाय इदि नङा दे, मोदाय नङा आङो मानसिसो। गरमथार मोनबाय आङो, फेनाव थानो नागिरदोंमोन, लाइन दोंना गैया मिथिला आरोना। खानायानो मोदाय बायसा नालाय आंनिया, मोदाय बायदि नुयो, खानायखौनो हेगारा आं, ओंखायनो खानाय हेगारनो बिराद लाजियो आरोना लोगोफोर। खानायानो खेंख्रा खेंख्रि नालाय मोदाय बायदि नुयोना, ओंखायनो हेगारा आरोना। ओमफ्राय लोबनाय टाइमावल' हेगारना लायो, ओमफ्राय हेगारना रानबानो आङो हेगारा आरोना, रानबानो खाथुमना लाखायो लोगोफोर। दायो आङो सानजौफुनि ओंखाम जाग्रोनोसै दे लोगोफोर, नै गोलोमजोब्बाय आङो सान्दुं गोसायाव बेसर बिरै बिरै। दायो आं ओंखाम जाग्रोनोसै, दसे उनाव लोगो मोनलायसिगोन दे लोगोफोर। आं जानायखौ देखायनो हाया, मानो होनबा बाबा दोङो बेयावसो। जाग्रोनोसै दे लोगोफोर दसे थाथ'। दायो ओंखाम जाखांबाय आङो लोगोफोर, बेनि थाखायनो बे सुपारिखौ जानोसै आरोना। नारजिजों अमा जहल जि गोथाव यामि जाबाय आरोना लोगोफोर। अमाया मैयानि एसे रानफुन्दामोन आरोना, ओमफ्रायो माजों जागोन माजों मागोन, आं बिराद नारजि जहल जानो लुबैनानै नारजि जहलखौनो संबाय आरोना। गयल' मोनजाबाबो जाया, फाथैल' मोनजाबाबो जाया लोगोफोर, नैबे दाउ बखिखौ मोनजायागौ मानि दाउ बखिखौबो नांथारगौ आंनो लोगोफोर। दाउ बखि नै आं लाबाय आरो, दाउ बखिखौ लिग्लाजोबनानै दायो आरामसे गोजा जानाय जारौ जानोसै आरो, मोदोमफ्रुनो लोगोफोर। लोगोफोर बेसर बुखांलायनोसै एबार, बुखांनोसै बुखांसै नै लोगोफोर, सान्दुंआनो गैला। लोगोफोर बुखांबाय, गाहियाव दोननोसै। मेंलायो थांनोसै लोगोफोर। आयौ गोलोथार, दोननायनोसै आरोना आङो नै दायो न'आव दोनहैलायनोसै लोगोफोर। ओमफ्राय नारजिखौबो थिखांनो दङ आरोना, आं नैबे न' सिङाव दोनगोन। खोमसि आं खानायखौनो नारसिन फाना लादो, नायख्लांनो हायाखै, ओरै बिसिनायाव दोननोसै आं। न' सिङाव बिसिनायाव दोनबाय आरोना लोगोफोर, बेयाव रावबो थाया नालाय, ओरैनो न' सिफायनायनि न'नि बा माबा माखासेखौ दुला नांजोबजानो गोनां कम्बलफोरखौ जाबजोबना दोनदों जोंहा लोगोफोरनि। एकदम जोंहा बिबोनां सेंग्राया थायोमोन आरोना इयाव, ओमफ्राय मानसिया गैया नालाय बेफोर। आरो इ माखासेया बुखांनो दंबावो नै, इ माखाया आयौ बस्थायाव सोनांसिगोन आं, सोलायनोसै। खानाखै जोंहा दामि दामि दामिबाबो गेबेजोब्बाय। नैहाय लोगोफोर इसिङावसो दोनो आङो, इसिङाव आरोना इफोरखौबो बेखौबो इसिं। लोगोफोर एल'बेरा लानानै मोखांखौ एसे स्र' मोनलायदों आरोना। ओमफ्राय लोगोफोर दायो एसे मोनालायसिगोन, नै सान्दुंआथ' खारथ'वाखै आरोना, टाइमा एसे थांबाय। ओमफ्राय आं दायो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर, लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअआव। द' बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अन्नानै कमेन्टआव खिन्थाहरदो, आरो सोरबा गोदानैफोर फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालांदो लोगोफोर। थ' बिदिब्ला लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअआव, दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर।